रायजोफोर खुलुमबाय किसानखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ मैयानि समावहाय 2025 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बिटिआर एकर्डआ 5 बोसोर कमप्लिट जानानै थांबाय। दा बे बिटिआर एकर्डआवहाय मा मावफुंदों मा मावफुङाखै, बबे मावजाखो आरो बबे मावनो दंबावो आरो बबेया मावगासिनो दङ, नैबेनि सोमोन्दै जोङो बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारनिफ्रायनो माखासे बाथ्राफोरखौ खोनाखाबाय। दा एनडिएफबिफोरनि जेंनाखौ लानानै अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा जोबोरै गेम गेलेयो नङा होनब्ला? दा बिनिखायनो बे एनडिएफबिफोरनि सोमोन्दै बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारजों लोगोसे बि सावरायग्रा सार बिथांमोना मा फोरमायखो बिनि भिडिअखौहाय नोंथांमोननो बेखेवनानै होनो थाखाय दिन्थिनो थाखाय आङो दिनैहाय ससियेल मिडियायावहाय आंनि इउट्यूब चेनेलाव नुजाफैबावनाय जाबाय रायजोफोर। नोंथांमोना अब्ला खोनासंदो, भिडिअखौ स्किप दा खालामदे, नोंसोरो कमप्लिटलि खोनासं। आरो आं बुंखायो जायफ्रा अपोजिशन पार्टीनि मानसिफोर बिसोरो इउपिपिएल पार्टीनि भिडिअखौहाय माब्लाबाबो कमप्लिटलि नाया, बिसोरो ससेल' नायनानै स्किप खालामनानै रागा जोंनानै भिडिअखौहाय बन्द खालामनानै दोनो। ओमफ्राय मा साननायसै बिसोरो रागाजों जाबजों गाज्रि कमेन्ट होनायसै। एन्सारथ' होनो रोंखाया, साननाय हनायावथ' बहुत थौलेखा, बेनिखायनो बिसोरो रागाजों गाज्रि कमेन्ट होयो। स' अब्ला फै जोङो गिबियावनो बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ खोनासंनानै लाग्रोनोसै रायजो। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया जादोंमोन आरो बिनिफ्राय 5 बोसोर कमप्लिट जाबाय। दा बे 5 बोसोराव जोंनि जिखिनि दफाफोर गोबाङानो इमप्लिमेन्ट जाबाय, माखासेया दंबावो, बेखौ जोङो लासै जोङो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सानदों। दिनै बयबो रायलायनाय मोनसे बाथ्राया जाबाय जे एनडिएफबिनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जेलाव दङ आरो जिखिना आगोलावनो कनभिक्ट जाखादोंमोन बिथांमोनखौ जुडिशियेल प्रसेसनि गेजेरजों केसखौ फोजोबनांगोन। ओंखायनो माखासे प्रसेसा सोलिगासिनो दङ। जायफोर दिनै जेलाव दङ बिथांमोननि एनआइएआव केस दङ, हाइनेस क्राइम होननानै मिथिदों, थेवबो बिनि नेचारा एसे जुदा। बे केसखिनिखौ लाबोफिननो थाखाय आसाम सरकारा भारत सरकारनियाव लिरहरदों, जों बयबो नारसिननाय आरो सावरायनायजों। दा बे केसखिनिखौ रिटार्न फैनाय लोगो लोगोनो माखासे केसा जोबगोन आरो जायखिना कनभिक्टेड जाखाबाय बेखिनिखौबो सावरायबाय थानाय जादों। दायो सुप्रिम कर्टआव बे केसखौ नांबाय थानाय जादों। बिथांमोना माखासे मानसिया बेखौ नेतृत्व लादों आरो जों सापर्ट होगासिनो दङ। दा बे केसखौबो जोङो लासैनो गभर्नमेन्टनिफ्रायबो खोब सावरायनो थाखाय जोङो लामा लादों, जाहाथे फोजोबनो हायो। जिहेतु जुडिसियारिनि सायावनो सोनारनानै माखासे मानसिफ्रा खामानि मावबाय थादोंमोन। दा बे लाइनावनो जोंबो लामा नायदों, नाथाय थेवबो पलिटिकेल लाइनावबो जोङो आरोबाव प्रेसार होनानै खामानि मावनो थाखाय थियारि जागासिनो दङ। आङो मिजिंथिदों बे केसफोरखौ जों लासै फोजोबजोबनो हागोन। बेखौ नागारनानै जि गामि सोसननाय, दासिम 60 गामि सोसननाय जाबाय, बाखि गामिफोरखौबो सोसननो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिनि गेजेराव मोनसेया जाहैबाय नैबे माबाया मा होनो इखो, जोंहा जिखिनि सनितपुर आरो बिश्वनाथनि फरेस्ट एरियानि हा। दा बे फरेस्टआव आगोलाव मानसि गैयि बायदि बिथांमोना बुङोमोन, नाथाय दा फरेस्ट एरियायाव जिखिनि रायजो जाबाय बिथांमोननि मेजरिटि मेक्सिमामनिनो हानि मोन्थायखौ होनाय जाबाय। दा बियो लासैनो बे ओनसोलफ्राबो रेभिनिउ लाइनाव फैगासिनो दङ। दा अब्ला जोङो जिहेतु रेभिनिउ ओनसोलखौ लानानै जोङो कन्टिगिउटि गामिखौ जोङो बिदों, जाय गामिफ्रा कन्टिनिउवास मोनसे माबायाव दङ, गहपुरसिम एबा सिमुलुगुरिसिम, बे गामिखिनिनि सावरायनाया जागासिनो दङ। बिनि बादै जोंनि जिखिनि इनस्टिटिउसन्स बियो कभिडनि थाखाय बोसोरसे फासयलांदोंमोन, नाथाय दायो प्राय 80% जि इनस्टिटिउसनफोर बिनाय बिनि खामानिया कमप्लिट जाबाय। आरो जोंहा पर्बतझरायाव जि रेल कच फेक्टरिमोन बिनि खामानियाबो अलरेडि 300 करोड़ बिथांमोना थिग खालामबाय। जे बेखौ खालामनो थाखाय जों हानि थाखाय एसे प्रपज फरेस्ट लेन्ड माखासे दङमोन, दा बे एरियाखौ जोङो थिग खालामनानै होबाय भारत सरकारनो। दा नंखायनो पर्बतझरायाव जानो गोनां जि रेल कच फेक्टरि, दा बेखौ वागन बानायनायनि थाखाय बिथांमोना थिग खालामगासिनो दङ। दा बिनि अनगायै बे दफाफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ। दा आं मिजिंथियो
जे बिटिआर गोरोबथाया जिहेतु भारत सरकारा एबा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङानो बावैसो बर' महोत्सवआव फैनानै बुंदों जे बे एकर्डआ सबसे बेस्ट एकर्ड जादों आरो सा सानजा भारतआव जायफोर दिनै सोमावसारदों एबा बिग्रायखांदों बिथांमोनखौबो बुंदों सारा भारतआवनो जे बिटिआर मडेलखौ बयबो लानांगौ दा बे बिटिआर मडेलखौनो जोङो एफेक्टिभ खालामनो थाखाय दिनै आरोबाव गभर्नेन्स सिस्टेमखौ थिक खालामनो थाखाय फाइनेन्सियेल बिथिंनिफ्राय गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोङो भारत संबिजितनि 122थि जि मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बेखौ जोङो नेगासिनो दङ आरो बेनि थाखाय भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा बे खामानिखौ मावगासिनो दङ दा बे हिसाबै आं सानदों जे थाबैनो बे 125th एमेन्डमेन्टआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैनाय लोगो लोगोनो बियो माबा जागोन मा होनो जोंनि जि मोन्थायफोरखौ मोननांगौ बेखौ जों मोनफुंगोन गोदान डिपार्टमेन्ट जिखिनिखौ जोङो बिटिआर एकर्डआव लिरनाय दङमोन बे डिपार्टमेन्ट खिनिखौबो मोननायनि लामायाव दङ थाबैनो दा बे डिपार्टमेन्ट खिनिखौ मोननाय आरो 6 सिडिउल काउन्सिलखौ आरोबाव मोर पावार होनाय बे गासैबो 125th एमेन्डमेन्टआव फैगोन आरो फेब्रुवारि दाननि गेजेराव जानो गोनां पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ फैयोब्ला लोगो लोगोनो जोङो आरोबाव जोंनि 6 सिडिउल काउन्सिलफ्रा स्ट्रेंथेन जागोन गुबुन काउन्सिलफोरनियाव जिखिनि दङ गैया बेखौथ' बिथांमोना प्लेस खालामदों नाथाय बिटिसि हिसाबै बा बिटिआर हिसाबै जोंबो जोंनिखिनिखौ मोनगोन निश्चय नोंथांमोना खोनाबाय एनडिएफबिनि जेंनाया सिङाव मा जानानै दङ जोङो बिनिखायनो सिदा बुंनो हायो दे आसाम सरकारजों भारत सरकारजों बिसोर मोननैनि गेजेरावनो एनडिएफबिफोरखौहाय हमथानानै दं एनआइए केसनि थाखायनो दा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बुंदों जे साफ्रोमनिबो केसखौहाय समानै जेब्लानाखि फोजोबजागोन अब्लासो बिसोरखौहाय बाहेराव लाबोनाय जागोन नङा होमब्ला रायजोफोर मानोथो सासे सानै लानानै फैनो बेखायनो गासैबो केसखौहाय क्लियार खालामखांनायनि उनावसो जयै उदां अख्राङाव बिसोरखौ लाबोगोन होननानैहाय जोङो खोनानो मोनबाय दानिया फैदो आरोबाव ओरैहाय बिटिआरनिनो एनडिएफबिनि सासे सागानगिरि बिसावरायग्रा जायखौ सायखं बसुमतारी होननानै जोङो सिनायनो हायो बिथाङा मा फोरमायखो बेखौबो जोङो खोनासंनोसै आद्रा थानाय जेनाखि हार्डकोर केडारफोर जोंहा 670निबो बाथ्रा दङ बेखौ अलरेडि स्टेटआवबो जों मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया डिक्लेयार होबाय बे समनि गोनांथि बेखौ जों निश्चय मोनफुंगोन होननानै जों बिसास दङ आरो मोनगोन होननानैबो जों दिनै बेखौ नारसिनबाय थादों आरो बेखौहाय जों जाफुंहोगोन जायफोरा अरिजिनेलि एनडिएफबिफोर बिथांमोननि बैसोआ गैला दा बिथांमोननि बे बैसो गैयैनि जाउनाव इनस्टिट सोरबाया रिलेटेड न'खरनि मानसिफ्रा दिनै पास जानानै दं आसा खालामदों बिथांमोना मोनगोन बेखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों सुक्ति खालामनायनि उनाव 5 बोसोर बे कमप्लिट जाबाय दा बेनिनो मोनसे दिनै फोरबो जोंनि समस्थियाव जोङो मोनसे पिस रेलि जों खालामनाय जादों आरो बेयाव गोबां मानसिया बाहागो लादों आरो जोंनि उद्देश्यआ जाहैबाय बे ओनसोलाव सान्थि गायसननाय आरो सान्थिखौ जेब्लायबो लानानै थांबाय थानाय दा बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्रा बरायदों जि खोथाखौ सोंदों एनडिएफबिनि जेनाखि केस रिलेटेड थानाय बे खामानिखौ दहायनो चिफ साराबो मोजाङै बुंबाय जों गभर्नमेन्टनिफ्राय नारसिनबाय थानाय जादों आरो बेखौहाय जेनाखि एनआइए केस बेखौ स्टेटआव लाबोनायनि बाथ्राखौ गुवारै आरो गेबेङै बुंलांबाय बेनि सायावनो जों नांनानै दङ माबायदि थासारियाव दं आरो उदां खालामनो हानाया बेसेबां गोब्राब जानानै दं बेखौ जथेस्थ' नाजाबाय थानाय जादों बेखौहाय समजों लोगोसे जों आसा खालामदों बिथांमोनखौ माने अपेन जों फिल्डआव लोगो मोनगोन होननानै जों आसा दं अनसुंथाइनि आद्रा जानानै दङ माब्ला अनसुंथाइनि आद्रा थानाय जेनाखि हार्डकोर केडारफोर जोंहा 670निबो बाथ्रा दङ बेखौ अलरेडि स्टेटआवबो जों मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया डिक्लेयार होबाय बे समनि गोनांथि बेखौ जों निश्चय मोनफुंगोन होननानै जों बिसास दङ आरो मोनगोन होननानैबो जोङो दिनै बेखौ नारसिनबाय थादों आरो बेखौहाय जों जाफुंहोगोन पुलिस मिलिटारि आरो आर्मियाव थिसननायनि बाथ्रामोन दिनैसिमबो जाफुंनाय नुनो मोनाखै निश्चय बेखौथ' बुंदों जे 2%नि बाथ्रा दाख्लैसो जेनाखि एपिबिएन बेवहाय गोबां मानसिया दिनै पास जानानै दं फिजिकेलि बिथांमोना पास जानानै दं आरो बेखौहाय अलरेडि एसबिआइ हेड हिरेननाथ बिथांनि थ्रुयैबो बेखौहाय बिहरनाय जादों निश्चय जों आसा खालामदों जेरैबायदि लिरनाय दङ बेबायदिनो मोनगोन नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि जेनाखि हार्डकोर केडारफोर जायफोरा अरिजिनेलि एनडिएफबिफोर बिथांमोननि बैसोआ गैला दा बिथांमोननि बे बैसो गैयैनि जाउनाव इनस्टिट
सोरबाया रिलेटेड न'खरनि मानसिफ्रा दिनै पास जाना दं आसा खालामदों बिथांमोना मोनगोन बेखौ जों फोथायनानै दं आरो बेखिनिखौनो जोङो सावरायबाय थादों आरो बेखौनो जों नारसिनदों माखासे मावलांबायदि बिटिआर जिथु गोरोबथाजों लोगोसे बिटिआर सरकारनि मावलायनाय जिथु सासे मावलांनाय सोद्रोमाबो माबायदि नोजोरजों नुहुरो नोंथां? आसा खालामदों दिनै गोबां दल संगठनफ्रा दिनै जेनोखि दानि सोलिबाय थानाय जोंनि जेनोखि सरकार बेयाव गोबां मदद खालामदों आरो बे मदद खालामनायजोंनो गोबां बिथिङाव गेलेनायनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय लानानै सोलोंथाइनि बेलायाव लानानै राजखान्थिनि बेलायाव आरो जेनोखि इक'नमिक्सनि बेलायाव गोबां मानसिया दिनैहाय बेखौ मावफुंनांगौ होननानै सापर्ट खालामदों निस्सय आसा खालामदों उननि परिबेसफोरावहाय मोजाङै बेनिफ्राय साबसिनै जेरैहाय जोंनि ओनसोलावहाय सान्थि फैबाय बे सान्थिनि गेजेरजों जों गोबां खामानिखौ मावलांनो हागोनखौ जोङो नुनो मोनो दा जों बिनि रावखौबो खोनाबाय बिथाङाबो बे एखे बाथ्राखौनो फोरमायबाय एनडिएफबिफोरनि सोमोन्दै आरो बिथांमोना एसेबां हाखा दावरा खालामनो नाङा एसेबां गोबाव संग्राम खालामबाय नेबोखाबाय दा जेसेखिनि आरोबाव नेनांगौ दङ बेखौ नेनाया मोजां रागा जोंनानै बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामलाबायोब्ला गाव गावनिनो खहा जागोन रायजोफोर दा बिथांमोननि गेजेरावहाय गासैबो एखे बाथ्राखौनो बुंबाय अब्ला बिथांमोननि बुंनाय बाथ्राया नंखाय नामा रायजोफोर दिनैहाय बिथांमोनाबो मिथिगौ आरो इउपिपिएल सरकाराबो जिरायनानै थायाखै मावगासिनो दङ नाथाय अपोजिसन पार्टिनि साननाय हनाया माथ्र गावसिनि गादिखौहाय लाबोफिननानै बर' हारिनि मोननांगौ गोनां मोनथायफोरनिफ्राय जेन' जोंनि उदैया फुल जायो आरो जेन' जोङो धोन सम्पति आरजिनानैहाय लानो हायो बिनिल' सिन्था रायजोफोर नोंथांमोना नैबे सावगारियाव नुदों साथाम मानसि दा बेयावहाय कास्टम बसुमतारी बेयावहाय बिक्रम दैमारि आरो बे सासेखौ आं नामखौ मिथिया बिनि नामखौ आं बावबाय थायो सोरबा जुदि मिथियोब्ला खोन्थाब्लानो जाबाय बिसोरो माथ्र लेक्सारबान होनो गोरों रायजोफोर मिथिबाय दा माथ्र गेम लेक्सार होनानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय नंखाय बाथ्रा फोरमायनानै होनोल' गोरों बिसोरो जेबो खामानि गैया बिसोरो मिथिबाय दा बेजों लोगोसे सासे दंबावोमोन प्रहलाद ब्रह्म दा बिसोर साब्रैयासो बिपिएफ पार्टिखौहाय हमथानानै लाखिदों नङाब्ला बिपिएफ पार्टिहा जेबो मुरायानो गैला मिथिबाय दा दैदेनगिरिफ्रानो गैला बिपिएफ पार्टियावहाय दा ओरैनोसो हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं होननानै बुंदों नाथाय सिङावहाय बिसोरो उइक जालांबाय बिसोरो गैला रायजोफोर बिपिएफ पार्टिया दा बेनिखायनो आं बुंदों जोङो बिजेपिखौहाय सापर्ट खालामनो गोनांथि नङा बिजेपिखौबो जोङो सापर्ट खालामनाया मोजां नङा जोङो इउपिपिएलखौ सापर्ट खालाम जेन' इउपिपिएल पार्टिया बांसिन भट मोननानै बिजेपिखौबो बिपिएफखौबो कंग्रेसखौबो गाख्लायनो हानाय बायदि अब्लासो जोङो सिगाङाव दावगालांनो हागोन स' अब्ला रायजोफोर भिडिअआव बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि